हेलो लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आसाम सरकारनि मोनसे जोबोर मोजां खौरां होनो नाजानाय जादों। जायफोर फरायसा बिथांमोना एसटी ओबीसी केटेगरिनि आरो बिथांमोना जुदि स्टेट आरो नेशनेल लेभेलनि इन्जिनियारिं आरो मेडिकेल लाइननि एन्ट्रेन्स एग्जाम जेरै सीईई, आईआईटी, जेईई आरो NEET बायदि क्राश कोचिं लानो लुबैयो बिथांमोन बायदि फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। बे भिडिअ लानानै कोचिं प्रग्रामा एसटी ओबीसी स्टुडेन्ट बिथांमोननि थाखाय टटेलि फ्रि जागोन आरो बे प्रग्रामा आसामनि मोनसे डिस्ट्रिक्टआव जागोन। जुदि आसामनि सोरबा फरायसाया गोजानाव थांनो गोसो गैयाब्ला, रांखावरिनि असुबिदाब्ला, सोरहाबाफोर इन्जिनियारिं एबा मेडिकेल लाइनआव एन्ट्रेन्स लिरनो गोसो दङब्ला इन्टारेस्टेड स्टुडेन्टआ कन्टेक्ट खालामनो हागोन। स' बिदिब्ला बबे डिस्ट्रिक्टआव बेनि सेन्टार थागोन, बबे सेन्टाराव बेसेबां सिट थागोन, एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्सनि गोनां जागोन, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनो अन्नानै भिडिअखौ जोबजासेल' नायनानै सुबिदानि थाखाय आं बेवहाय नोंथांमोननो डिटेल्सआव फोरमायनानै होनो सानदों। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नायनानै लादो। बेवहाय नेम अफ प्रग्रामा जाबाय क्राश कोचिं प्रग्राम। बेनिफ्राय अर्गानाइज खालामदों डाइरेक्टरेट अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस अर्थात WPTNBC आसामा। आरो बिनिफ्राय बेवहाय कर्स कभार दङ। बेवहाय बबे कर्सखौ कभार खालामनाय जादों, बेवहाय स्टेट लेभेल आरो नेशनेल लेभेल जितु इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि एन्ट्रेन्स एग्जाम जेरै सीईई, आईआईटी, जेईई आरो NEET फर एसटी आरो ओबीसी स्टुडेन्ट बिथांमोननि थाखायल'। बिनिफ्राय सिट केपासिटि 80 स्टुडेन्टस पार लकेशन अर्थात आसामनि जितु मोनसे डिस्ट्रिक्टआव बेनि सेन्टार थागोन। बेवहाय मोनफ्रोम सेन्टाराव 80 स्टुडेन्टस खरै लाखिनाय जागोन। थ' बिदिब्ला आसामनि बबे जायगायाव बेनि लकेशन दङ होननानै बुङोब्ला तिनसुकिया, डिब्रुगड़, शिबसागर, जोरहाट, बिश्वनाथ चारियाली, लखिमपुर, धेमाजि, दरं, नलबारि आरो हजाय। थ' बिदिब्ला बिदिनो बेनि जितु एप्लाइ मड, बे एप्लाइआ नोंथांमोना अनलाइन जागोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानो नांगोन। थ' बिदिब्ला बेवहाय एलिजिबिलिटि होखानाय बायदिब्ला नोंथाङा आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्स जानांगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना एसटी आरो ओबीसी केटेगरिनि जानो नांगोन। लोगोसेनो नोंथांमोना 10+2 एग्जामिनेशनखौ अर्थात नोंथांमोना फिजिक्स, केमिस्ट्रि, मेथामेटिक्स, बाय'ल'जि आरो इंलिसाव लानानै नोंथांमोना 10+2 कमप्लिट जानाय जानो नांगोन। बेवहाय काट अफ मार्क होनाय दङ। 10+2आव नोंथांमोना जितु एसटी स्टुडेन्ट बेवहाय 40% मोननाय जानांगोन। लोगोसे ओबीसी बिथांमोननि थाखाय 50% मोननाय जानांगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जायफोर बिथांमोनानोखि बेखौ एप्लाइ खालामनो नागिरो, थ' बिदिब्ला बेवहाय माखासे डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ। थ' बिदिब्ला दानिया मा डकुमेन्ट्स होनो नांगोन नोंथांमोननो थाखाय बेवहाय होनानै दोननाय दङ। नोंथांमोना नायनानैबो लानो हागोन। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि एडमिट कार्डजों लोगोसे नोंथांमोना पास सार्टिफिकेट जितु बेखौ होफानो नांगोन। बेनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोननि जितु PRC पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल सार्टिफिकेटजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना होफानो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जे सीईई, आईआईटी, जेईई, NEET आव एप्लाइ खालामबाय बेनि नोंथांमोना जितु रिसिप्ट दङ, बे रिसिप्टखौ नोंथांमोना होफानो नांगोन। बेखौ जायफोर बिथांमोनानोखि बेखौ एप्लाइ खालामनो नागिरो, थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हागोन नायनानै लादो। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मोननै अप्सन दङ। बेवहाय नोंथांमोना लास्ट डेट दङ। लास्ट डेट कनसेन्टनि जितु लास्ट डेट दङ बे 24 डिसेम्बर 2020 अर्थात 24 डिसेम्बरसिम नोंथांमोना बेखौ कनसेन्ट खालामनानै लानो हागोन। नङाब्ला नोंथांमोना जितु WPTनि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेयाव थांनानैबो नोंथांमोना गासै खोथाखौ मिथिनानै लानो हागोन। लोगोसे नोंथांमोना बेवहाय जितु डाइरेक्टर अफ wptbc.assam.gov.in वेबसाइट दङ, बेयाव थांनानै नोंथांमोना मोनसे एप्लिकेशन फर्म दङ। नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना जितु बेवहाय WPTनि जितु अफिसियेल इमेल ID बेवहाय नोंथांमोना सेन्ड खालामहरनो नांगोन। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे गाहायाव दङ wptbcc.coaching2020@gmail.com। नोंथांमोना गासै डकुमेन्ट्सजों लोगोसे नोंथांमोना फर्मखौ मोजाङै फिलआप खालामनानै बे इमेल आइडियाव नोंथांमोना दैथायहरनो नांगोन। नङाब्ला नोंथांमोना बिथांमोननि जितु डाइरेक्टर अफ wptbc.assam.gov.in आव थांनानैबो नोंथांमोना मोनसे मबाइल नाम्बार दङ, बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। गोनां खोथाया बेखिनियानोसै। बिदिब्ला नोंथाङा जुदि माबाफोर मिथिनो गोनां दंबायोब्ला नोंथाङा WPTनि जितु अफिसियेल वेबसाइट बेवहाय नोंथांमोना थांनानैबो मिथिनानै लानो हागोन। नङाब्ला आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होगोन, नोंथांमोना बेनि थ्रुहैबो डाइरेक्ट थांनो हागोन। आरो जुदि नोंथाङा माबाफोर मिथिनो दंबायोब्ला भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो, जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो।